आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल नायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोननो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आरो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल वानाव बरायनानै लाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो मोजां दं आरो अरायसम मोजाङैनो थागोन। दा बेजों लोगोसे दिनै प्रमद बन्धु बिथांनि माखासे काहानि आरो माखासे जानो गोनां बाथ्राफोरखौ लानानै फंनैसो सावरायगोन रायजो राजाफोर। भिडिअखौ माने गोसो होनानै खोनासं आरो बिराद इम्परटेन्ट जागोन बुजिनानै नायोब्ला। दा बै समाव प्रमद बन्धु बिथाङा कख्लाबारि समस्तियाव माने इलेक्सन दारायनानै बिथाङा देरहाबोनाय सासे माने गेसाव दैदेनगिरि नङा होमबा रायजोफोर? जों गेसाव दैदेनगिरिसो होननांगोन प्रमद बन्धु बिथांखौ। दा बिथाङा 2020 मायथाइयाव कख्लाबारि समस्तियाव देरहादोंमोन नङा होमब्ला? नाथाय रायजो राजाफोर जों सिन्था खालामनो गोनां बाथ्राया बेसो, थांनाय समाव जुदि बिथाङा कख्लाबारि समस्तियाव जुदि देरहादोंमोनब्ला बिथाङा दिनै मानो कख्लाबारि समस्तियाव इलेक्सन दारायनो मानो राजि जायाखिसै आरो मानो गिनाय मोनखो नङा होमबा रायजो राजाफोर? थारमाने बिथाङा गिदों कख्लाबारि समस्तियाव दिनै प्रमद बन्धु बिथांनि मावनाय आसुगुर गावगासे एबा फेरलेबसेबो खामानि मावनायनि माने बिहोमा गैया होननानै रायजो राजाफोर दिनै बुंसोदों। दिनै बिनिखायनो प्रमद बन्धु बिथाङा बे कख्लाबारि समस्तियाव आं जुग जुग बोसोर इलेक्सन दारायबाबो देरहाला होननानै गोसोजों गोसो दिनै साननानै दिनै गोबां जायगाखौ बिथाङा नागिरनानै दिनै बबे जायगायाव सफैदों होनोब्ला जोंनि बड'फानि गोथार जोनोम जायगा दतमायाव बिथाङा दिनैहाय सफैबाय आरो रायजो राजाफोर। दा नैबे जायगायाव सफैनाय लोगो लोगो प्रमद बन्धु बिथांनि थाखाय बिराद माने गिदिर माने गोरोन्थि जेबो गैया होननानै बिथाङा फाइनालि फस्थायनांगोन रायजोफोर, जाय गोरोन्थिखौ बिथाङा मावफ्लांबाय आरो। दतमा ओनसोलखौ बयनिख्रुइ आदर्शबान आरो बयनिख्रुइ जौगानाय समस्ति दानायनि थाखाय जों खामानि मावगोन। बिनि लामा सामा दालां स्कुल मेडिकेल। दा बेफोरनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि मोनसे पलिसि। जेब्लानाखि बिथाङा राजनितियाव जुरिदों अब्लानिफ्रायनो प्रमद बर' बिथांनि पलिसिया थगायनाय रायजोफोर जेबो गैया। दिनै प्रमद बर' बिथाङा बै कख्लाबारि समस्तिनिफ्राय दिनै दतमायाव खारबोनानै दतमाखौ गोबां डेभेलपमेन्ट खालामनायनि आरो गोबां मोजां मोजां लामा सामा आरो गोबां माने मोजां खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंफैलायबायना रायजो राजाफोर नङा होमब्ला? दा बै कख्लाबारि समस्तियाव कख्लाबारिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ गोबां खामानि मावनानै होमारगोनदां सानदोंमोन, आसा खालामदोंमोन, फोथायदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बै कख्लाबारि समस्तियाव मोनसेबो खामानिखौनो मावनानै होनो हायाखिसै रायजो राजाफोर। जायनि थाखाय दिनै बै समस्तियाव प्रमद बर' बिथाङा जेव माने भट दारायबाबो जेनगोन होननानै मिथिनानै दिनै नैबे बड'फानि गोथार जोनोम जायगा दतमायाव दिनै बिथाङा सौफैनाय जादों। दा मानो सौफैदों बेखौबो आं दा बुंगोन रायजोफोर। दा दिनै बिथाङा बिराद गिदिर बाथ्रा बुंदों। बे दतमायाव इलेक्सन दारायनायनि उनाव देरहानायनि उनाव गोबां मोजां खामानि मावनायनि बाथ्रा, लामा दालां बायदिसिना माने एकदम टप खालामगोन जाहैबाय आरो बे दतमाखौ रायजो राजाफोर नङा होमब्ला? बिदिब्ला बै कख्लाबारि समस्तिखौ नोंथाङा मानो टप बानायनो हायाखिसै? नोंथांखौ मोजां मोननानै नोंथांनिफ्राय गोबां लामा दालां बायदिसिना गोबां जौगानायनि आसा खालामनानै नोंथांनो जे भट होदोंमोन दा नोंथाङा मानो फोथाय खेबस' खालामखो प्रमद बन्धु? दा बेनो जाबाय नोंथांमोननि डेभेलपआ। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथाङा नैबे दतमा समस्तियाव हाजारखि जिउ दान होनानै गेलेदों रायजोफोर आरो खिगुलायनाय खिज्रेदलायनाय गोबागुलायनाय मानि जिउ दान होदों, अब्लाबो नैबे दतमा समस्तियाव प्रमद बर' बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। जुग बोसोर एग्रे बेग्रे माने इलेक्सन दारायबाबो रायजोफोर, बे हले खाथां खोथा। आरो दिनै दतमा समस्तियाव बिथाङा मानो सौफैखो? बे जाहैबाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जेनाखि आत्मा, बे आत्मायासो दिनै नैबे बड'फानि जोनोम जायगा गोथार जोनोम जायगायाव माने मा होनो थगायसुला प्रमद बर'खौ माने बोबोनाय जादों। बे आत्मायासो, बड'फानि आत्मायासो। गोबाव सम प्रमद बन्धु बिथाङा एबसुआव थानानै रायजो राजाफोरखौ रग' थगायबोबाय रायजो राजाफोर।
एकदम जोबनो गैयै जेव थगायबोबाय। रायजो राजाफोरखौ दुखु खस्थ' जानाय गैया लोंनाय गैया आरो सोरबा माने लाइमोनफ्रा गोबां जिउबो होनो गोनां जाबोबाय। दा बैफोरबायदि ओरैबायदि थगायनानै दिनै बिथाङा थांनाय बै 2020 मायथाइयाव मा जादोंमोन बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय आरो सान्थि सुक्ति लाबोखांनायनि उनाव बिथाङा 5 बोसोर माने रग' सरखार सालायबाय। अब्लाबो बिथाङा रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो बिथाङा गोबां प्रतिश्रुति होनाय दंमोन। न'खर साख्रि सुइजारलेण्ड गरिब गुन्द्राफोरनि मावनानै जाग्राफोरनो एसेब्लाबो रेहाय होनायनि बाथ्रा, लायनानै जाग्राफोरनि फारसे एसेबाबो माने सुबिदा होनायनि बाथ्रा आरो गोबां बिथिंजों माने खोथा होनाय दंमोन आरो प्रमद बन्धु बिथाङा रायजो राजाफोर नङा होमब्ला। दा दिनै बैफोर खामानिखौ प्रमद बन्धु बिथाङा माने मोनसेबो मावफुंनो हायाखिसै आरो रायजो राजाफोर। बे जाहैबाय प्रमद बन्धु बिथांनि थगायनाय आरो बिथाङा गादियाव फैनो थाखायसो बिथाङा रायजो राजाफोरखौ गोबां दुखु खस्थ' होदों आरो गोबां थगायबोदों आरो रायजोफोर। दा बेखौ साननानै नाय। दा दिनै प्रमद बर' बिथाङा गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंनो दिनै लाजिनांगौ रायजो राजाफोर। दिनै बिथाङा सासे बर' जाथिनि थै गोनांमोनब्ला, बर' हारिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला, बिथाङा थारैनो बर' जाथिनि फारसे सानोमोनब्ला बिथाङा गिबियावनो सासे बर' हिन्जावखौनो हाबा लानो हायोमोन ना रायजोफोर, नंगौना नङा? दा बै गुबुन हारिनि हिन्जावखौ लानाय लोगो बै गुबुन हारिनि हिन्जावनि सेन्टिमेन्टआ मा बेखौ सिन्था खालामग्रोनांगोन। जायनि थाखाय दिनै प्रमद बन्धु बिथाङा मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखै। दा प्रमद बन्धु बिथांनि बाथ्राफोरखौ गोबां बुंनो हायो, बुंब्ला जेव माने डायरियाव लिरखानाय बायदि बयनिबो गोसोआव जाखारफैयो आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला। दा दिनै बड'फानि मुं लानानै दिनै बिथाङा गोबां माने बोसोरे राजनिति खालामबोबाय, रायजो राजाफोरखौ थगायबोबाय। दा बैफोर थगायनाया दिनैनि दिनाव माने प्रमद बन्धु बिथांनि थाखाय मोनसे प्रायश्चित जाथावना एबा माने गोरोन्थिखौ निमाहा होथावना मोनसे माने परिबेसखौ जों नुहुराखै रायजोफोर। दा दिनै बड'फानि आइडिय'लजि फिल'सफि आरो दिनै बिटिसिनि जेनाखि मोजां पावारफोर, बै पावारफोरखौनो दिनै प्रमद बन्धु बिथाङा दिनै गासिबो फाननानै जाजोब्बाय। रोजा बर' फिसाफ्रा जिउ होनानै थै होनानै मोननाय नैबे बिटिसि, दिनै बे बिटिसियाबो दिनै हां खंसेनो दिनै थेर बेथेर जानो नागिरबाय एबा जाजोब्बायखौनो लादो। अब्लाबो बिथाङा दिनै बर' जाथिखौ थगायनायखौ दिनै फासययाखै। दा बिनिफ्राय बांसिन दुखुनांथाव माथो दंबावो रायजो राजाफोर। दा दिनै बैफोरखौ नुखा खोनाखा दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा प्रमद बन्धु बिथांखौ सापर्ट होनांगौना होनाङा आं बेखौसो कुइसन खालामगोन रायजो राजाफोर। जाय दैदेनगिरिया हारिखौ थैनाय थांनाय लानानै गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन, रायजो राजाफोरनि मोजां मावनाय, जोंनि बिटिसि आरो जोंनि बड'लेण्ड दानायनि सिमां, नाथाय बिथाङाथ' दिनै मोनसेबो मावनो हायाखैना रायजोफोर। दा फारसेजों साननो थाङोबा दिनै प्रमद बन्धु बिथांनो दि बै बड'फानि गोथार जोनोम जायगा दतमायाव जायगा होदों, बै जायगा होग्रा बिथांमोनासो दिनैनि दिनाव लाजिनांगौ। दिनैनि दिनाव ओरैबायदि लाजिनांगौ माने बे दतमा जायगायाव माने खुनु गोरों इन्टेलेक्सुवेल आरो साननो हनो गोरों मानसि गैया होननानै जों साननांगोन रायजो राजाफोर। जिहेथु दिनै बड'फानि गोथार जोनोम जायगायाव दिनै सासे थगायसुला, सासे गादि लुबैसुला, सासे बर' जाथिखौ फोजोबग्रा, बर' जाथि एबा जोंनि बड'फानि आइडिय'लजि फिल'सफि आरो बर' जाथिनि मोन्थायफोरखौ फाननो हाग्रा सासे गेसाव दैदेनगिरि लिडारखौ दिनै बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम जायगायाव माबोरै जायगा होखो जों बेखौसो साननांगोन। बिनिखायनो आं दिनै बुंगोन बे दतमा एरियायाव एबा बे दतमा ओनसोलाव माने जोंनि साफ्रोमबो गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोर मानसिफोर गैया होननानै जों दिनैनि दिनाव बुंनो हायो रायजोफोर। बिनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बे दतमायाव थगायसुला प्रमद बर' बिथांखौ जायगा होदों। गाइस, बुंनांगौथ' गोबां बाथ्रा दंमोन। दा दिनै आङो जोबनायाव मोनसेल' बाथ्रा बुंसै। दिनै प्रमद बन्धु बिथाङा नैबे गोथार बड'फानि जोनोम जायगायाव सफैनायनि काहानिखौ आरो दा बेनो जाहैबाय प्रमद बन्धुखौ नैबेसिम लाबोनायानो जाहैबाय जोंनि बड'फानि
आत्माया दिनै बिथांखौ फिदिं फिदा नैबे दतमायाव लाबोनाय जाहैबाय आरो गावनि गोथार जोनोम जायगायाव लाबोनाय जाहैबाय। दा बिथांखौ मानो थाखाय लाबोनाय जाखो बिसिम, दा बेखौ आं फंनैसो बुंसै आरो। दा बिथांखौ लाबोनायानो जाहैबाय माने बिथांनि दाय मावनायफ्रा माने एग्रे बेग्रे जाबाय रायजो राजाफोर। माने प्रमद बन्दुनि दायखौ खुनु निमाहा होथावनाय नङा आरो होथाव जाया। जिहेतु बड'फानि नाम लानानै बिथाङा बड'फानि आइडिय'लजि फिल'सफि माने बैफोरखौनो दिनै बिथाङा फाननानै फैजोब्बाय। दा बेखायनो दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ दुखु मोनबाय, नंखायनो दिनै बिथाङा बे गोथार जोनोम जायगायाव लाबोबाय। आरो मानो लाबोदों होनना बुङोब्ला दिनै बे जायगायाव लाबोनाय लोगो लोगो दिनै प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि पलिटिकेल फिउचार एबा जेनाखि राजनिति भबिसत, बे राजनिति भबिसतआ माने नैबे बावैसो माने थरसे बमाया गुब्रयोब्ला एबा सोरनावबा गोग्लैनानै बे बमाया जुदि गुब्रयोब्ला बै मानसिया जेरखम थेर बेथेर माने रेखाय थेखाय सेरखाय बेरखाय जानानै धंस जायो, जोबस्राङो, थिग बेबायदिनो दिनै प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि राजनिति भबिसतआ माने बिदिनो माने थेर बेथेर माने थुबस्रा थुबस्रि जानो थांगासिनो दं आरो रायजोफोर। दा जाय बमा होनानै गेब्लेयो एबा गेब्लेजानाय सुबुंफोरखौ जेनेबा खुन्थुमबाबो मोना, खुन्थुमनानै मोनजोबब्लाबो माने बै माने मोदोमफोरखौ बडिफोरखौ माने जरायनानै मोनसे आबुं महर होनो हाया। थिग बिदिनो दिनै इउपिपिएलनि जेनाखि थासारि, बे दोलोआ दिनै बेबायदिनो जोबस्रांनायनि मोनसे थासारियाव फैगासिनो दं रायजो राजाफोर। आरो बे ओरैबायदि जोबगोन नोंथांमोना सिन्था खालामनानै नायबाय थाबानो जाबाय आरो। थिग बिदिनो दिनै इउपिपिएल राजनिति दोलोआ बेफोरबायदिनो जोबस्रांनो थांगासिनो दं रायजो राजाफोर। आरो जोब्बाय, आरो बे बोसोरानो इउपिपिएल जोबस्रांनायनि मोनसे गुबै जाहोना आरो रायजोफोर। दा इउपिपिएल जोबनायखौ रावबो माने होबथानो हाया। दिनै बमा बेरनानै जेरै रेखाय थेखाय जायो, थिग बिदिनो बे इउपिपिएल दोलोनि मानसिया मा जागोन फाइनालि, सोरबाबा कंग्रेसाव थांगोन, सोरबाबा बिजेपियाव थांगोन, सोरबाबा अबेयावबा थांगोन, सोरबाबा नांगालाव थांगोन, सोरबाबा माने गुबुन गुबुन दोलोफ्राव माने खारजोबनानै बे इउपिपिएल दोलोनिफ्राय माने धंस जालांगोन आरो रायजो राजाफोर। दा बिदिनो नैबे बोसोरा इउपिपिएल जोबस्रांनायनि मोनसे गाज्रि ग्रह आरो गाज्रि थासारि होननानै साननानै लादो। आरो बिथांमोना बेखौ माने मोनसे बिराद गिदिर माने गाज्रि सिमां होननानै साननानै लानांसिगोन आरो। जाय सिमांखौ माने नुफिनथों एबा नुफिननांगौ होननानै माने उन्दुब्लाबो नुफिना, थिग बिदिनो बिथांमोननि पलिटिकेल फिउचारा माने जोबस्रांसिगोन आरो रायजोफोर। दा दिनै गोबां बाथ्रा बुंबाय आंनि मथेब्ला, बिनिखायनो जुदि प्रमद बन्दु बिथाङा गुबुनाव जुदि इलेक्सन दारायोब्ला एसे चान्स थाबावगौमोन खोमा थिरि बिरि जोरनो थाखाय। खिन्थु नैबे बड'फानि गोथार जोनोम जायगायाव सौफैनाय लोगो लोगो बे प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ थाला रायजोफोर, माने सिलिंखार जाबाय। थेंक इउ।